Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावहरनाय थाबाय स' दिनैहाय जोंहा न'आवहा माने इदिनो फुजा होनो नागिरदों आरो एक्चुअली जोंहा सानफ्रोमबो फुजाखौ होखायो फुङाव आरो मोना ओमफ्राय दिनै एसे इदि आंबो फैदो स' टेक्लाबो दङ गासिबो दङखाय फुजाखौ होनाय जाबाय आरो स' नोंथांमोनजों बेखायनो शेयार खालामबाय आङो स' आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायबाय थादो जोंहा टुक्लुआ नै टाक्लुक्लु जाबाय Nilai, takluklu. Mama ni kan sini dah. Dah jeng banai kan sini sugundi ni dhup gur Hwnai Brahmo, jai para Brahmo dharam sibiari bichangmona mitikagan sugundi ama bustu, so beko ang kita lain dorkar gya. Saya ni jeng nama mia. Jogyo or hobai korpur honaनै pada ओमफ्राय आमथिसुवानिबो जाहैबाय नालाय बेखायनो फिथाइ सामथाइ होबाय बेल माबा बेलबन अबे बेलबन Hello Tuklu. Hello. Deh, fुजा होनसै दे. बा बिबैखौ बिमाखौ नायलाय बा. सना. आयौ हाथाया माइब्रायानोसै. जाबायनो. खानायानो गैया माथो सना नोंनिया टुक्लुजों एसे मस्तिखौ दोनथ'नानै नै फुजाया स्टार्ट जाबाय अर होबाय जयग'आव स' नायलांबाय थादो ओरैबायदि दुस्थुना जाहा टुक्लुआ आयौ फुजा होनायावबो नुवाखै बिमा दैखोमादि दावहैदो ओमफ्राय इयाव दख'ना खाना दोननो गोनां जायो बेनो माबा माबि गेलेग्रा थाबाबो सेफायजोबो माने मोजां बुस्थुखौनो होनो हाया ओरैबायदि दुस्थु माने फुजा होनायाव माबायदि डिस्टार्ब खालामबाय थायो नोङो आरो गथ' मानसिना बुजिया बेखायनो जेबो बुंनोबो हाया मानोबो हाया इदि जायो आरोना ओमफ्राय जयग' होबाना न'खराव बिराद माने सान्ति मोनसे फैनाय बायदि मोनो आरोना जेनेबा जयग'ल' नङा जेनेबा जाय बिथांमोना बाथौ सिबियो बिथांमोना बाथौ सिजौखौ फुजिनानै गोजोननाय मोनो बा सोरबा ख्रिस्टानफोरा चार्चआव थांनानै गावनि गोसोखौ गोजोननाय मोनो थिग बेबायदिनो जों ब्रह्म धोरोम सिबियारिफोराबो बिदिनो जयग' मोनसे होखांबा गोसोखौ गोजोननाय मोनो आरोना बिदि आरो आंनि थाखायथ' भगबाना गासैबो एखे जेनेबा जाय गावबागाव जायखौ फुजियो आरोना जायनि सायाव बिलिफ बा मा होनगोन फोथायनाय दं बेनोसै आरोना स' ओमफ्राय दाना बुलायलायबायसो बिराद दुस्थुलै फुजाखौनो मोजाङैनो होनो हाया मिथिबायना ओरैबायदि दुस्थु खावलायाव अरबाल' दलद थायो गाबनानै नङाबाथाय बिराद दुस्थु आयौ ओम सरासर ब्रह्मणे स्वाहा ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय स्वाहा ओम भूव ओम स्व ओम जन ओम तप ओम शैत्यम ओम
प्रसाद होखांबाय जोङो ओमफ्राय अराबो एसे मोजाङैनो जोंबाय बेल बिफांनि बनमोन बियो बाबाया दाननानै दोनखादोंमोन ओमफ्राय बिथिंथ' गथ' उन्दै मानसिना इथ' दलद जिरायग्रा माथो खालामबावनो बेखौबो इसोरा बुजिखायो ना ओमफ्राय जा हायो जोङो जेनेबा मुलुगखौ सान्ति थानायनि थाखाय जयग'खौ होनाय जाबाय आरो न'खरखौ सान्ति दोननायनि थाखाय आरो नोंथांमोनाबो हायोब्ला इसोरखौ एसे मोजाङैनो मानिबानो जाबाय मोजां आरोना बेखौथ' मिथिखायो बुंलायलायनो दरखार गैया अब्लाबो जा हायो माने गोसोनिफ्राय मोजाङै फुजिबानो जाबाय फुजा होखांबायमोन बारा भिडिअ क्लिपफोर देखायबाय थायासै आङो फुजा होखांनानै प्रसाद जानोसै हाय नाबो हाय होनदे होनदे सनायदे cuma deh kulum-kulum-kulumbai namo kulumbai namo kulumbai sana nengah ibu tak kesana nih dia ang bahut deh iko ang deh ang deh di pun ada dia ang pun deh pun mujang pun nih yau nih yau deh yau pun deh pun yuk nih yuk yeay sampai no birat duku baru mana gila ini kubur kan dah iya nunggu serba duku tu nah apa udah jahit tang thằng abu nó đu nó lại cái abu nó đu này thằng cái abu nó thằng Dari jat tersilang yang macam dia. Lain nak fitrak yang macam. thằng số là thằng bilang dulu na thằng lain Nih bukan nih. Pilih. kau thằng apa yang leman putak nuas sama tu Bukan lah sih kan. बिसोर ल' जाबाय थायो आंबो जानोसै ओइ टेक्ला फैलाय इथिं Nunggu apa sambil tanpa bayi. Jalan không làm chân không kì bẹ. Cái may nó khô ra thế này là gì chứ? Mà có thấy ăn là cái ăn là cái ra bóng quá bạn. Mẹ là đừng một thế này. Ăn đi chừng sang thân được nữa chừng mà bà không xin được. Lại đó. Ibar ko may mga lekor na rin. Mantis ko ni pasar bayla maka opening ko na pita sulit. Mày ba. Thằng lấy với lại ông phong này. Mà ta thôi lại xịt đấy. Thằng lấy xin. जों सानगासिनो आरोना माने मा होनो नै मामा बाबा जनानै दंखायो जोंहा मामाया माने जनायनि नालाय बेखायनो जों सानगासिनो जे साननैसो उनाव जों जनायाव थांगोन ओमफ्राय सप्तासे थाना फैगोन हायाबाबो ओरैनोथ' सिगाङाव आलासि जाहैनायाव जोङो 1 मान्थसो थाखाबोनाङो माने बे सानजाथिंनि मानसियाना ओरैबायदि अनो बिदि नङा जे खोला सोनाबनिया अना बेखौ होनाखै दे आङो माने आं अननाय मोननाय एक्सपिरियेन्स मोननायखौसो होनदों सानजाथिंनि माने सानजारि नोगोरनि मानसिफ्रा ओरैबायदि अनो जुदि जों आबैलाहानाव आलासि जाहैयोना जों आबैलाहानाव ओंखामखौनो मोनजालायलाया माने ओइ जोंहानाव जानांगोन दिनै ओइ जोंहानाव जानांगोन बिदि होननानै जोङो आमाइलाहानि न'आव ओंखामखौनो मोनजाया बेखायनो जों दा लकडाउनथ' बिदि खेवबाय जेनेबा ओमफ्राय बे खेवनायावनो जेनेबा खामानि दामानिथ' गैखाया दा
बेखायनो जोङो आलासिखौनो जाना फैनोसै नामा होननो सानगासिनो आरो स' जनायाव थांबा लोगो मोनगोन दे आंनि इउटुब चेनेलनि भिडिअसफोरखौ जाय बिथांमोना सानजारि नोगोरनिफ्राय नायो स' लोगो हमनो नाजागोन आं बेरायना फैनोसै एसे बिराद गोबाव जाबायमोन क्लास 5आवनो थांनायमोन आङो स' दिनैनि भिडिअखौ माबायदि नांगोथाय मिथिया जास्ट आं शेयार खालामबाय जोंहा न'आव जयग' होनायखौ स' आइ हप नोंथांमोना मोजां मोनदों स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय